SONA BABU BIMA Mama ओंख्रि संनो सानलायखो दिनैलाय नारखोखो बेदावनो नारखोखो गेन्द्राजों जानाय लोंनायखौनो उदिस्लायो ओंख्रि गोथाव गोथाव संनो थिनो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव गंगोना मिउजिक प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआवहाय सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' लोगोफोर गंगोना मिउजिक प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों ओइ सना बाबु बिमा आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो लेजेन्ड एक्टर बिथां राजिब कुमार ब्रह्म लोगोसे फैसालि गयारी बिथांमोनखौ मेथाइखौ रोजाबदों खुलुमगिरि मुसाहारि लोगोसे सृष्टि बिथांमोना आरो मेथाइनि लिरिक्सार टिउनखौ होदों मनरन्जन ब्रह्म बिथाङा आरोबाव बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों मनब लाभलि ब्रह्म बिथाङा डिअपि एबा डाइरेक्शन अफ फट'ग्राफिखौ खालामदों अनसु ब्रह्म बिथाङा स' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां ओइ सना बाबु बिमा गोदान मिउजिक भिडिअखौ गंगोना मिउजिक प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों साननैसोनि उनावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर स' बिनिखायनो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय आरो सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहरनो हागोन स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय